नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालि जथुम्मा आरो बे बोसोरसालिया जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय आरो नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे गोजोननि थाखाय आलारि बाथि सावनाय बे हाबाफारिया बावैसो सिगाङाव जाबाय आरो बे समावनो आङो नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा दङ। आं बिथांनिफ्राय मिन्थिनो लागोन जे नैबे समाव मा बुंगोन बे गोथार आलारि बाथि नोंथांमोना सावबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्मा दिनैनि अक्ट'निफ्राय जागायबाय आरो बियो 29 अक्ट'सिम बियो माने जागोन। दा दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मोनाबिलि समाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ मावफुंनाय जाबाय। बे हाबाफारियाव खावलायनाय बायदियै आलारि बाथि फोजोंजेनगिरि महरै जोङो मोननो हादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे समनि लोगो आफादगिरि अर्थात माने बारग' आफादगिरि बिरसन हायनारि मानव गेदेर बिथांखौ जोङो हांख्रायनायनि गेजेरजों दिनैनि बे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंनो हाबाय। बिनि थाखाय गेदेमा बिथांनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों। दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोनखौ जेब्लायबो हास्थायो। दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेथिखौ जेब्लायबो हास्थायो। बुहुमनि बर'फोरा जेरावखि थाया मानो खौसेथि माने थानांगौ बेखौ जोङो लुबैदों। बियो जोंनि आइडिय'लजि आरो बुहुमनि बर'फोरखौ खौसेथि खालामनो थाखाय जोङो नाजाबाय थादों। लोगोसे ओनसोलाव थानाय जोंनि हारि माहारि बिथांमोननि गेजेरावबो खौसेथियै जोङो इयुनाव माने दावबायलांनो माने थाखाय जोङो हास्थायो आरो बे खौसेथिया फैनांगौब्ला जोंनि गेजेराव गिबियावनो जोंनो गोजोन नांगौ जायो। सासेया सासेखौ अननाय, सासेया सासेखौ अनसायनाय, सासेया सासेखौ मदद खालामनाय, गुबुना गुबुननि जेंनाखौ बुजिनो नाजानाय। थारैनो माने बे हाबाफारिखौ जोङो लानायनि ओंथिया बेनो जे गोजोन आरो खौसेथि जोंनो समाजाव जौगानो थाखाय नांगौ, खौसेथिनि थाखाय नांगौ। आरो दिनै मोनसे जारिमिनारि मोनसे सान जे दिनै 27 जानुवारि दिनै बिटिआर गोरोबथा दिनै सान आरो दिनैनि अक्ट'आवनो 2020 मायथाइनि 27 अक्ट'खालि जोङो बिटिआर गोरोबथाखौ मोननो हादोंमोन आरो बे बिटिआर गोरोबथाखौ गोजोन गोरोबथा होननानै दिनै बुंदों। थारैनो जोङो गोजोनखौ हास्थायो आरो बे बाथ्राखौ माने भारत सरकाराबो मिथिगौ, बे बाथ्राखौ भारतनि इन्टेलेक्सुयेलफोराबो मिथिगौ, भारतनि अनगायैबो दिनै गुबुन गुबुन देशनि बा गुबुन गुबुन रायजोनि गुबुन गुबुन हारि बा माहारि बा इन्टेलेक्सुयेलफोरा मिथिगौ। दा बेखायनो जों बर' हारिया गोजोनखौ हास्थायग्रा आरो खौसेथियै थानो लुबैग्रा बे बाथ्राखौ जोङो जेब्लायबो लुबैयो आरो बुहुमाव जोङो मिथिहोनांगौनि बिबाना जोंनि। दा बेखायनो आङो बे बुब्लियाव जोंनि गासै रायजो राजाफोरनिसिम दिनैनि नैबे जथुम्मानि जानानै आरो दिनै बिटिआर गोरोबथा माने सान नैबे सानाव आङो गासिबनिसिमबो आङो गाहाम हामलायनाय बावहरदों आरो जायफोरा दिनै जोंनि सोमावसारनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे माने गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोना जोंनि हारिनि गेजेराव मोनसे जांख्रिथाय लानानै फैबाय। आङो गिबियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनो गोरबो गोसो सिंनिफ्राय माने खुलुमनाय आरो बारसे बिबार माने बावहरनाय बेखौ आङो दिनै माने जासिहरग्रोदों। लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर जायफोर माने जांख्रिथायखौ जागायदोंमोन बिथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनाय साबायखरखौ बावहरदों आरो जायफोरा सोमावसारनायाव बारसोमनानै हारिनि रैखाथि थामोन्थानि थाखाय माने बिथांमोना मार्टार जानो गोनां जाबाय बिथांमोननिसिमबो आङो दिनै माने मा होनदों गाहाम हामलायनाय आरो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों आरो कन्डलेन्स मेसेज आङो बिथांमोननिसिम हरदों जे बिथांमोना आन्दलन जुदि जागायामोनब्ला, बिथांमोना जुदि हारिनि थाखाय खामानि मावजेनामोनब्ला, बिथांमोना खौसेथिनि थाखाय जुदि खामानि मावजेनामोनब्ला जोंनि हारिया दिनै जिबायदि मोनसे लेभेलाव सौफैदों बेसिम माने हयथ' माने सौफैनाय नङामोन। दा बेनि थाखायनो नैबे बुब्लिनि गेजेरजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जथुम्मानि जागायनाय सानाव जोंनि मुंख्लं बिथांमोननो जोङो खुलुमनायखौ बावहरदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनो जोङो खुलुमनायखौ जोङो बावहरदों आरो हारिनि बारग' दैदेनगिरि बिथांमोननो जोङो खुलुमनायखौ बावहरदों आरो गासै माने जोंनि माने बायदि समाव बायदि हारिनि हाबा मावनानै मुंख्लं जालांनाय माने बा रुंसारि जालांनाय बिथांमोननोबो जोङो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों आरो जायफोरा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ खांबोबाय बाबोबाय आरो दिनैबो हारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोनांथिखौ दं बेबायदि मोनसे मोनदांनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद खालामबाय थादों बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा आङो साबायखर बावहरबाय आरो बे जोंनि दिनैनिफ्राय जानाय जिखिनि जथुम्मा 29सिम जे जानो गोनां हाबाफारि बेवहाय लैहोर बाहागो लाफैनांगौनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो बानजाय आफादनि जानो आं गुरै खावलायहरबाय। गोजोन्थों। बिटिआर गोजोन गोरोबथाया दियदे दिनैहाय नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ दासिमहालागै बा दासिम सेलेब्रेसन खालामनायखौ नुवाखै, दा खालामगोन नामा? दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सेलेब्रेसन खालामनो थाखाय जोङो थाम थिम खालामदों। नै दा जोङो आधा घन्टासोनि उनाव जे जोंनि सिगनेटरि दैदेनगिरि बिथांमोन आरो गुबुन गुबुन जोंनि दिनै सिगनेटरि जाय दैदेनगिरि बिथांमोना दिनै माने
हारि माने नि थाखाय दिनैबो माने हाबा मावनो गोसो आरो हाबा मावदों आरो जायफोर बिथांमोना दिनै सरकारावबो दङ बा गुबुन गुबुन बिथांमोना माने जायगायाव दङ बिथांमोनखौ हांख्रायजोबनायनि गेजेरजों दिनैनि बे एकर्ड सेलेब्रेसनखौ जोङो खालामदों रायजो राजानिजों माने मददजों मानो होनबा बे एकर्डनि गेजेरजोंनो जोङो दिनै जोंनि बर' रावखौ एस'सियेटेड अफिसियेल लेंगुवेज जोङो खालामनो हाबाय बे एकर्डनि गेजेरजोंनो जोङो दिनै सनितपुर आरो बिश्वनाथखौ मैयानि अक्ट'आव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सिमा बारायनानै होनायनि जिखिनि बाथ्रा बेखौ दिनै मैया माने फोसावबाय आरो गुबुन गुबुन जोंनि माने माखासे दफाफोरखौ मावफुंनाय आरो गोबां दफाफोर आरो मावफुंबावनो गोनां दङ दा बेखायनो बियो जोंनि जाथि जौगानायनि आरो बियो जोंनि जायगायाव गोजोन गायसननायनि आरो बर' हारिनि खौसेथिनि थाखाय आरो बियो जोंनि जौगानायनि थाखाय आरो आलादा रायजो मोनहैनायनि बियो मोनसे स्टेप हिसाबै बेखौ जोङो मोनसे ग्रेन्ड मोनसे सेलेब्रेसन खालामनो होननानै थागथियारि खालामदों थारैनो जेरावखि थाया मानो दिनैनि बे अक्ट'खौ रायजो राजाफोरा माने फालियोब्ला मोजां जायो मानो होनोबा बियो जोंनि माने रैखा खबस दिनैनि बे जोंनि माने बिटिआर माने गोरोबथा आरो बे बिटिआरआ गोजोन्थों बिथाङानो जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आरो बिथाङा फोरमायदों बावैसो समनि उनावनो बिथांमोना नैबे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि सेलेब्रेसनखौ बेवहाय बानायगोन नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा गोजोननि थाखाय बिथांमोना आलारि बाथि बेवहाय सारदों नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय समायना भाबै बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय जे बेवहाय वर्कारफोरा थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरा बेवहाय आलारि बाथि सावदों गोजोननि थाखाय आलारि बाथि सावदों नोंथांमोननो बे समाव बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगासिनो दे गोजोननि थाखाय आलारि बाथि नैबे समाव बड'लेण्ड फोथार थामहिनबा रौतानि बड'लेण्ड फोथार बे बड'लेण्ड फोथाराव बे हाबाफारिया थामहिनबा जाबाय आरो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे समाव रौतानिफ्राय बड'लेण्ड नैबे फोथारनिफ्राय नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय गोजोन्थों